मोनसे इंटरेस्टिंग बुस्थु देखायनो थांगासिनो ओरैबायदि इंटरेस्टिं ठीक है अभी हाँ कंटिन्यू करो खुलुमबाय नोंथांमोनखौ रसिदा समफ्रामारि इउटुब चेनेलाव बयखौबो फिन खनसेबाव बरायबाय स' जोङो दंफैयो माने काटारनि गरमनि अबस्था ओरैबायदि जानानै दं माने हरनि बेसेबांबा गोथौ हरावबो पारुजांजों बे लैथोनि सेराव जिरायनानै दंफैयो ओरैबायदि गोबां मानसिफोर बेयाव रिलेक्स खालामफैयो आरो ओरैबायदि गोथौ लैथोआ बुंनो नाङा गलांबा फैफिननो हागोन हाया मिथिया नाथाय एसे खारख्लायनाय हाजो आरो बेयावनो बयबो उन्दुनानै दंफैयो माने ओमफ्राय साइडआव नायनो हागोन नोंथांमोना अल काटारनि भिउ माने गिदिर गिदिर बिल्डिंस कर्निसनि भिउ बेखौ सब नुजोबगोन बेयावहाय ओमफ्राय नोंथांमोननो एसे आं देखायगोन भिउखौ आरो ना काटारनि नाइट भिउखौहाय माबायदि नुयो ओमफ्राय खिन्थु नोंथांमोना साननाङा जे मोनायावबो सिख्ला सानैल' गिनांगौ होननानै जेबो गिनांगौ गैया इयाव जोंल' नङा बहुत मानसिफोर खाथि खालायावनो पुलिसफ्रा गिदिंबाय थायो जेबो गिनाङा इयावहाय नोंथांमोना जेबो सिन्था खालामनाङा दायो आङो देखायनो थांनि मोनानि भिउखौ एसे ओइ नायदो माबा फैगासिनो बट फैदों नाव बे बटआव गाखोयाखै आं गाखोगोन खनसे र' स' बेनो काटारनि बीच बिराद मोजां बार फैदों खोलो खोलो बार फैदों बेयावनो जोङो उन्दुनानै दङ ओरै दङ बेखौ होनो सुकमिना पार्क दै नै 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 क्या पार्क था पारु बेखौ होनो मिया पार्क ओमफ्राय बे मिया पार्कआव गोबां मानसिफ्रा जिरायनानै थाबाय बयबो सिंगोलसो दै बयबो सिंगोलसो मानसिफ्रा साननो हागौ पार्क होनबा बेयाव जरा जरा होननानै बेयाव काटाराव बिदि नङा जरा जरा नङा बयबो सिंगोलसो बयनाबो गोसोथोनाया गावबा गाव गामियावसो थाबोना दङ नालाय ओंखायनो स' नोंथांमोननो आं देखायगोन दायो माबायदि काटारनि भिउखौ मोनानिखौ ओरैबायदि बार मोजां फैदों माने ओंखायनो गोबां मानसिफोरा बेयावहाय थाफैयो रिलेक्स खालामनो थाखाय बेयाव दङ नै ओमफ्राय खासि बिबार ना मा होनगोन बेखौ खासिथ' नङा इयो हासिब झारुबो नङा इयो झारु बानायनायबो नङा बेयो माथाय मिथिला आङो बुजिला ओमफ्राय बेयाव दङ माखासे रेस्टुरेन्टफोर बायदिसिना बिराद गुवार दे बे बिचआ ओरैजों नायहर ओरै फारसेथिं नायहर ओरैबायदि समायना बै न'खौ होनो इस्लामिक आर्ट जों दायो पारुजाजों माबा नागिरहैनो नागिरदों पापा जन पिज्जा जानो लुबैदों दिनैहाय ओमफ्राय नायहैनो नागिरदों मानसिफ्रा हनै बेयावहाय दङ मा खालामगासिनो मिथिया ओरैबायदि नुबायना काटारनि नाइट भिउखौ नोंथांमोना नायनो सोर सोर गोसो दङमोन ओमफ्राय नैबेयो जा गुवार बेयो मा बुस्थु बेखौ आं मिथिया बेयाव आङो सानावहाय दख'ना गाननानै बेयाव फट' लाफैबाय बिराद मोजां नुगौमोन लाबोनांगौमोन आङो दख'ना ओमफ्राय दा मोनायावथ' मोजां नुनाय नङा नालाय ओंखायनो आङो मोनानि भिउखौनो देखायबाय नोंथांमोननोहाय माथो खालामबावनो ओमफ्राय स' नुबाय नोंथांमोना आं हाजो गोजौआव दंसै बे हाजोनिफ्रायनो सब नुजोबो आरो काटारनि भिउफोरखौहाय समायना नुदों नोंथांमोना स' नोंथांमोना मोनसे इन्टारेस्टिं बुस्थु देखायनो थांगासिनो ओरैबायदि इन्टारेस्टिं बिथांमोनहा माने खेजुर फिथाइया बेयाव ओरैबायदि फेमास आरो फेभरेट आरोना बिसोरनि थाखाय मा होनो बारु इसको क्या कहते हैं लक्की भी है क्या हम लोग के लिए फल लक्की भी कह सकते हैं बट गल्फ कंट्रीज में सब में जो खजूर है वो मनपसंद और सबकी अच्छा मनपसंद माना जाता हाँ है हाँ तो इसलिए उसको ऐसे पैक करके रखते हैं कि गिरे नहीं दिन में आपको अच्छे से दिखाएंगे हम किसी दिन आज भी अभी अच्छे से रात में दिखा है, अच्छे हाँ। से हाँ दिख नहीं पाएगा आपको पूरा पोटली पोटली बना हुआ है उसका झुलना का जैसा लग रहा है ओरैबायदि माने फिथाइखौ ओरैबायदि इन्टारेस्टिं एक भी पीस आपको नीचे गिरा हुआ नहीं मिलेगा हाँ थाइसेबो गोलैनो मोना आरोना इसनि फिथाइया थाइसेफोरबो गोलैबाथाय माने इसनिया मा होनो और ऐसे खजूर निकालना भी अलाउड नहीं है चढ़ के तोड़ना नहीं कैसे तोड़ते ये लोग इन लोगों के पास तो प्रॉपर होता है ना तोड़ने अच्छा के लिए। क्योंकि ये तो पैक कर चुके हैं ना इसको सिर्फ काटने से उसमें गिरेगा तो हायाव बिसोरनि खेजुर फिथाइया इसनि थाखाय माने मोजां मोनसे फिथाइ आरो बेखौ बिसोरो हायाव गोलैनो होआ नोंथांमोना नुनो हागोन डेट्स बायदिसिना बहुत मोनो खेजुर फिथाइनि जे डेट्स बानायो बे हादरनिफ्रायबो लाङो आरोना ओमफ्राय पुरा ओरैहाय राउन्ड एरिया सब पूरे में है बीचनि पुरा जिङावहाय खेजुर यहाँ से दिखा देना सर जी ये ओरैहाय पुरा खेजुर बिफां गोजा बययावबो फिथाइ हा ओरैबायदि मोजां आरो फिथाइखौहाय पेकिं खालामना दोनदो बिसोरो थाइसेबो गोलैनो होआ माने गोलैबा बिसोरना हामा जायोना आरो बिदि मानियो आरो बिसोरो बे फिथाइखौ बीचनि पुरा बीच सेरावहाय पुरा डेट्स आरोना खेजुर बेखौहाय खेजुरनि डेट्स बानायो ओमफ्राय नोंथांमोना नायदो खाथिनिफ्राय देखायनि डेट्सखौ आं मारै नुयो चल हो गया
नोंथांमोनहा मिथिगौ खेजुरखौ नै आं ओरैबायदि मोजां नुदों आरोना खेजुरखौ बोरै थुब्ला थुब्ला खानानै बानायनानै दोन दैयावहाय सब बियो खेजुर बिफां सब गासिबो खेजुर बिफांजोब बियो ओमफ्राय बिनि सेराव बीच नैयावहाय बेजोंहाय बीचाव हाबलांग्रा दलं दङ इ पारुजों आंजों थाबायगासिनो आं ओरैबायदि इन्ट्रेस्ट नांदों माने खेजुर फिथाइखौ बिदि जमा जमा खानानै दोननायखौ बिराद मोजां मोनदों आं ओरै समायना नै नायदो ओइ बिल्ली मत मारो अब आ जा थ' ओरैबायदि नै नुदो सब बिफाङाव फिथाइ दंजोबो जि थुब्रा थुब्रा फिथाइया मानो इदि खादों पर इसको ऐसा क्यों बांधा है ताकि वो कीड़े नहीं पकड़े नहीं कीड़ा नहीं, वो गिरे ना क्योंकि खजूर को बहुत यहाँ पे वो माना जाता है। क्या क्या माना जाता है कंट्रीज में खजूर को मतलब अच्छा फ्रूट माना जाता है, जो सबसे ज्यादा अच्छा तो इसीलिए गिरेगा तो कहते हैं ना कि अब सगो अपने हाँ नहीं अपने यहाँ कोई अच्छा फ्रूट जैसे कोई पूजनीय फ्रूट होता है, अगर वो गिर जाए तो उसको अच्छा नहीं मानते ना, तो वैसे अच्छा। खजूर है वो जमीन पे गिरेगा तो पैरों में आएगा। अच्छा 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 ओरैबायदि समायना पैक करके रखा हुआ है। क्या क्या नोंथांमोना नुनो हागोन पकेगा भी तो भी अंदर रहेगा, कच्चा रहेगा तो पक जाएगा। हाँ इतनी अच्छा से पैक किया है मतलब पर हम लोग यहाँ फाइनली पारुनिया रंगनी पिज्जा फैबाय पर भूख लगी बहुत जोर से बहुत जोर से भूख लगी। साने जगह उसका स्टार्टर डिप, ये जो डिप मैं आपको बोल दी थी पिज्जा का चलो हम दोनों हमला करते हैं पिज्जाओं पे सो फारु ओंखाम उखैबायना फारु जोबोर जोबोर ओंखाम उखैबाय थ' दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै जोङो दायो पापा ज'नाव दंफैयो पापा ज'ननि पिज्जाया बेस्ट आरोना है ना फारु कतर में पिज़्ज़ा हट इंडिया में जो अपना है डोमिनोज पिज़्ज़ा हट ज़्यादा चलता है, इधर डोमिनोज पिज़्ज़ा हट की पिज़्ज़ा इतने अच्छे नहीं होते क्योंकि अपने इंडिया में ऊपर सीजनिंग मिलती है, मतलब ऊपर चिली फ्लेक्स और ऑरिगेनो डालते हैं, इधर नहीं डालते। अच्छा तो इसीलिए ज़्यादा अच्छे नहीं लगते हमें पिज़्ज़ा, हमें नहीं अच्छे लगते, बाकी अच्छे तो होते हैं। इसीलिए पापा जो प्रेफर करते हैं क्योंकि उसके साथ डिप आती है गार्लिक डिप। सो दिनैनि भिडिअखौ एन्ड खालामनोसै थैंक यू सो मच लव यू थैंक यू सो मच एवरीवन लाइक करा, सब्सक्राइब करा, शेयर करा। लव यू गुड नाइट एवरीवन गुड नाइट।